खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 12 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय समबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस बादानि सिङाव थानाय लोखि बाजार ओनसोलनि राङापानि गामियाव हरखाब लामानि जाब्रबथायजों अबथिरायै जिउ गोमानाय कोनिका बर'खौ दिनै जोबथा बिदाय होबाय। कोनिका बर'आ रान्दिनिपारा गामिनि हांगामा बर' बिथांजों थांनाय साननैसो सान सिगांल' जुलि जादोंमोन आरो बिसोरनि आथिमंगलाबो थांथ'वाखैमोन आरो बिसोरो आथिमंगलाव थांनो थाखाय खरसा खालामनानै न' फारसे थांफिनबाय थानाय समावनो बे जाथाया लामा ससेयाव जादोंमोन। मख'नो गोनांदि जायबा बे जाथायखौ खालामदोंमोन बिथाङा सासे जौ फाग्लामोन आरो बेखौ मार्डार खालामनायसो होननानै एबा बियो मोनसे मार्डार केस होननानै मिरु एबसु आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों आरो जायबा बे जाथायखौ खालामदोंमोन बिथाङा सासे एक्स आर्मिमोन। अदेबानि एक्स आर्मिया बर' आइजोखौ बुथारदों। आसामाव गान्दानि उदखार सोमजिदों। आसामनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सहला बगि फोथार ओनसोलाव मासे गान्दाया सासे सुबुंखौ गाग्लोबनानै इनाय बुथारनानै गारना गालांदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय टार्जन चौधुरी, 65 बोसोर बैसोनि। आफगानिस्तान आरो पाकिस्तान सीमायाव गले गले दाङाबाजि जानायखौ नुनो मोनगासिनो दङ। बेबायदिनो आफगानिस्तान आरो पाकिस्तान हादोरनि सीमा बलकिस्तानाव आफगानिस्तान आर्मिनि गुलि गावनायाव साद' सुबुङा अबथिरायै जायगायावनो जिउ गोमादों आरो बे गुलि गावनाय जाथायजोंनो गुबुन 7 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। महाराष्ट्र रायजोनि ताने सिटीआव सासे 65 बोसोर बैसोनि आइजोआ फायखाना सिङाव हाबनानै गावखौनो अरजों सावनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय आइजोआ गावनि फिसाजो न'आव थागासिनो दंमोन आरो बेहा थांनाय बोसोराव फिसाज्लायाबो थैबायमोन। नाथाय बे आइजोआ मानि थाखाय सोरनि जाहोनाव गावनि जिउखौ गावनो फोजोबखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायखौ लानानै महाराष्ट्र पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। मोनसे सोमोनांथाव खौरां। मध्य प्रदेश रायजोनि छिंदवाड़ा जिल्लानि सिङाव थानाय जुनारदेवआव सासे गथ'आ हमवर्क खालामनो बानानै आरो हमवर्कनिफ्राय रैखा मोननो थाखाय गावखौनो किडनेप खालामदों होननानै न'खराव बुंनो होनानै न'खरनिफ्राय खारखोमालांदोंमोन। उनाव गथ'आ खारनायखौ मिथिनानै न'खरनि मानसिफोरा हमनो हाफिनदों। गथ'आ ट्रेनाव जिरायबाय थानायखौ न' साखाथिनि सासे मानसिया नुनो मोननानै गथ'नि बिफानो खोन्थाहरनायाव गथ'आ हमजादों आरो बे गथ'आ 6 थाखोआव फरायबाय थानाय 12 बोसोर बैसोनि गथ'मोन। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।